राजखान्थिगिरि हिसाबै बिदिनो माब्लाबा गावनि खामानि मावनायनि खाबु बा गावनि मोनसे गोसोनि साननाय बेफोरखौ जेराव मोजां जागोन बायदि नुहुरो बेवहाय थांगोन। आंबो बिपिएफमोन आरो आंबो दा बिजेपिआव दं, खारन आं नुहुरदों जे बिजेपिआव थायोब्ला आङो बिटिसि नङा, स्टेटल' नङा, मोनसे नेशनेल लेभेलनि माबाफोर जुदि इसु थायोब्ला बेफोरखौ गोरलैयैनो माने राष्ट्रीय दलनि दैदेनगिरिफोरजों रायलायनानै जोंनि जायगायाव जोङो मावनो हागोन, जोंनि जेंनायाव समाधान खालामनो हागोन। बे नोजोरजों आङो दिनै माने मा होनो बिदिखौ राष्ट्रीय राजखान्थियाव नेशनेल पार्टियाव आङो हाबनानै दिनै खामानि मावगासिनो दं। दा मानगेन्द्र चन्द्र ब्रह्म बिथाङाबो निस्सय माबा मोनसे नुदों जे दिनैहाय बे सासे राजखान्थिगिरि, गतिके जिउआवथ' मा मावनो राजखान्थिखौनो खालामनांगोन। जुदि राजखान्थि खालामनांगोनब्ला दिनैनि दिनाव बिथांनि नोजोराव हयथ' बिपिएफनि गेजेरजों बिथां साननाय खामानिखौ मावनो हाला आरो खुनु सुजुगबो गैला। बेखायनो अपसना मा? आरो बे अपसनाव निस्सय बिथाङा इउपिपिएलआव रोखा नुहुरदों गावनि लामाखौ, आरो बे हिसाबैनो बिथाङा बेयाव जइन जानो नागिरदों। गतिके आं सानो थारैनो बिथांनि साननाय गासैबो माबाया जुदि बेयाव दङब्ला आरो इउपिपिएलआबो जुदि बेनो खाबु होयोब्ला थारैनो माने बिथाङा बे हान्जायाव थानानै मोजां खामानि मावलांनो हागोन, आं बेखौ सानो। आं पानेरि समस्तियाव आंथ' बायहेरायाव केम्पेइन खालामहैनो हाया बा केम्पेइन खालामहैया, खारन स्पिकारा माने बायहेरायाव केम्पेइन खालामनो खालि बे आंनि बे समस्ति एलेकायावल', आरो बे हिसाबैथ' जेबोथ' गैया, सब थिगैनो दंजोबो। आरो गुबुन पार्टिनि बेबायदि दाबो जेबो नुथ'वाखै। रायजो राजायाबो बुंबाय थादों गासिबो आरो बबावथो होबावनो, गासिबो जयैनो माने बे दिलीप सयखियानो माने पदमफुलनि सबियाव बेवहायनो भट होगोन। आरो मोनसेया जाहैबाय इउपिपिएल बिजेपि एलायन्स दं, एजिपि एलायन्स दं, आरो पानेरि समस्तिया फ्राय बे पार्टिनि दारैनो बयबो रायजो राजाया माने थाफानानै खामानि मावगासिनो दं। बे बिथिङाव आं सानो माने दरं उदालगुरि समस्तिया खुब माने गोबां भटजोंनो दिलीप सयखिया देरहागोन आरोखि बिजेपिनि केन्डिडेटआ। बेरेखा दोलोआ गोबां गोहोम खोख्लैनायखौ जों नुनो मोनाखै, माबोरै? बेरेखा दोलोआथ' फिसा मावथि दं माखासे, जायफ्रा गोदो गोदायनिफ्राय माने हाग्रामा महिलारि बिथांजों थानानै मावबोदों आरो बिथांमोननि जिउआव हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां सहाय खालामदों, मदद खालामदों। बे हिसाबै बेक्ति हिसाबै बिथांमोना हाग्रामा महिलारिजों जेब्लायबो गसंथादों। आरो बे नेचारेल मानसिया जाय गावखौ अनो बिनि प्रति मोनसे सेम्पेथि थायो। गतिके बेफोरबायदि माखासे मानसिया मोनसे कर्तब्य हिसाबै बिपिएफआव थानानै खामानि मावगासिनो दं। नाथाय आइ आफा रायजो राजाया दा बेबायदियाव गैला। आइ आफा रायजो राजाया जाहैबाय दा डेभेलपमेन्ट नांगौ। राजनितियाथ' बयबो एखे, राजनितिया राजनितियानो। आरो बेवहाय दा बबेयाव थायोब्ला बा सोरजों थायोब्ला जौगाखांनाया जागोन आरो सोर रायजो राजानि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावदों बेखौसो नायो। ओंखायनो दिनैनि दिनाव बिजेपि इउपिपिएलआ गोबां माने खामानि दिनै मानसिफोरनि सुबुं जिउआव मदद जानाय बायदि खामानि मावगासिनो दं। दिनै प्रत्येकटा न'खर दुखियाल' नङा आरो बयनिबो रेशन कार्डजों लोगोसे दिनै आयुष्मान कार्ड, जेराव 5 लाख थाखाजों ट्रिटमेन्ट लानो हायो, एक्सिडेन्ट जाब्रबब्लाबो ट्रिटमेन्ट लानो हायो, जेराव बेजों नोङो 35 केजि माइरं मोनो, जेराव अरुणोदय माने स्किमखौ दा बयनोबो होजोबनो नागिरबाय, बेजों होयो। जेराव नोङो उजाला आसनिनि मुङै गासैबो रेशन कार्ड हल्डार जायफ्रा 5 लाख थाखा बोसोराव इनकाम दं बिसोरबो गासिबो मोनजोबगोन, जेराव 450 थाखा माने साबसिडि प्रत्येक मासावनो हाबबाय थायो। आबादारिफ्रा 6000 करि प्रत्येक बोसोराव मोनगासिनो दं, आनलिमिटेड बयबो। गतिके बयबो दिनै सरकारनिफ्राय लामा दालां स्कुल कलेज हस्पिटाल बिनि बादैबो बबावबा इरिगेसन सिस्टेम बेफोरनि बादैबो बेक्तिगत जिउआवनो सामफ्रामबोनि नांगौ रोखोमनि मददखौ मोनगासिनो दं। बेखौ नागारनानै बोरैहाय सोरबा अपोजिसन कंग्रेस एबा बिपिएफनो भट होनो? मानो होनो? बिसोर मा होगोन? गतिके रायजोआथ' जेबो नुहुरा जे बिसोर जे माबा होगोन। बिसोरना स्टेटआवनो सरकार दं, ना काउन्सिलावनो सरकार दं। बिटिसिआवबो सरकार गैया, स्टेटआवबो सरकार गैया। आरो दिनै जेफोर आसनिखौ सरकारा होबाय थादों माने बिजेपि बा इउपिपिएल बा एजिपि सरकारा, एनडिए सरकारा दिनैनि बेफोर आसनिखौथ' मालाबाबो होनो हाया। बरन्स बिसोरो बेखौ समाल'सना खालामदों जे बेबायदि स्किम होनो दरकार गैयामोन, थारमाने दानहैगोनसो बे स्किमखौ होननानै मानसिफ्रा गियोसो आरोखि उल्थायै। ओंखायनो गासिबो दा बे लिडारनिसो पार्टि जागासिनो दं। कंग्रेस आरो बिपिएफआ रायजो राजानि पार्टि जानानै गैथ'वा आरो आपातत। सार, गोबां आइजोफोरखौ लोब फैनानै बिजेपिआव जइन जानायखौ नुनो मोनदों। जाहोना मा सार बेनि? दा जाहोना नाय नोङो दिनै बिजेपि सरकारा आरोखि मानाव गेदेर मदि बिथाङा बा जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि जिथु मोनसे नोजोर माने गोजानसिम नायहरनाय,
जे माब्रैबा जोंनि समाजा दावगाखांगोन दा बेवहाय नुबाय जे आइजोफ्रानो गुबै न'खर बेंनायनिफ्राय गथ' गथाय खांनायनिफ्राय लानानै माने गामियाव थानानै न'खराव थानानै आरो ज' ज'यै लोगो जालायनानै दिनै गासिबो बिथिङावनो जुदि दायथ' लायोबा आइजोफोर बेखायनो आइजोफोरनि दारैनो समाजनि खामानिखौ मावनो आरो बिसोरखौ दावगाखांहोनो गोबां स्किम्स लादों जाय स्किमफ्रा दिनै नों नायदो रेशन कार्डनि बिगोमाया दिनै आइजो खारन हौवाफोर जायोबा माने बारा सिरियास लाया आरो बेफोरखौ सोरबा माने बेफारिनो मानो रेशन कार्डखौ होनानै माने गावहा थाइनैसो फैसा मोनबानो जायो बेनिफ्राय न'खरजों बेहा सोमोन्दो गैया आरो बिनि थाखाय दिनै आइजोनि मुङैसो रेशन कार्डखौ खालामबाय आइजोनि सहि नङाबा हिन्जावफोरनि सहि नङाबा रेशन कार्डखौ नोङो जेबो माइरं दिहुननो हाया दिनै अरुनदय होदों आइजोफोरनि नामाव न'खरनो होदों नाथाय आइजोनि एकाउन्टआव दिनैहाय जुदि नोङो मा होनो उज्ज्वला आसनि नामै गेसनि साबसिडि 450 थाखा जिथु फैबाय थायो बेखौ खालामदों आइजोनि मुङै